लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ए टु जेड मिथिगोन बे आइजोआ दुखु गोनां हांमा सुरि सुरि गाबनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि थ्रुयै नुखाबाय जानो हागौ आरो फेसबुकआवबो ओरैबायदि भाइरेल जागासिनो बेनिखायनो माने बे ससे क्लिप भिडिअनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन थ'थ' बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो गावनि आंगोजोंनो नंनाय नङि दुखु होजाबाय थाबा संसारखौनो जाला बायदिसो नंखायो आङो एकदमबारे नंनायनि नङैनि दुखुल' होजायो मा मोजां देलाय संसारखौनो नांला खोमा बे जोनोम मोनसे संसारखौनो नंखांबाया बेफोरबायदि खालामजाबाय थाबाथाय सामफ्रामबो मेगनाव मोदै लानांबाय थाबाथाय नांला संसारखौनो नंखांबायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ बे आइजोनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन बेफोरबायदि दुखुथिया बा बेफोरबायदि माने जौ लोंनानै गाबनाय होनाय जिखुनु माने बेफोरबायदि माने जों ससियेल मिडिया थ्रुयै माने बिराद भाइरेल जाबाय थायो आरो लोगोसेयै मा होनना बुंबावगोन नङा होमबा लोगोफोर जायबायदि हौवाफ्रा जौ लोंनानै जायबायदि हौवाफ्रा जौ लोंनानै माने ओरैबायदि माने बेले बेजे दिनैसिम माने गथ' गथाय फिसिनो बा गथ' गथायनि एडमिसन फैसा होनो बा गथ' गथायनि थाखाय माने गस्ला जोमहोनो जिखुनु माने हिन्जावा मावनानै मावख्रुबनानै एकदम हाजिरा मावना फैनानैबो न'आव माने गुलुं गुसुं जिखुनु माने एकदम थोरसि लथा गास्रावनाय होनाय बेफोरबायदि माने जाबाय थायोब्ला माने संसाराव माने बिराद बेले बेजे जायो दै बेनिखायनो आं बेखौ बुङोदि जों संसार जानाय मानसिया जिखुनु गैयियानो जाथों गोरिब गुन्द्रायानो जाथों जोङो जेराव खामानि मावनानै जाफैदो जिखुनु मोनाबिलि समफोराव जिखु माने ओंखामखौ एसे मोजाङै मोनजाब्ला बा हौवा हिन्जावनि बाथ्रा खोथा मिलायलायोब्ला बा हौवा हिन्जावजों माने मोजाङै बाथ्रा गोरोबनानै जायोब्ला जों माने बानलु संख्रि होनानै माने बिराद माने जोंनो मानि थाखाय बिराद गोजोनथाव आरो बिराद गोजोननाय फैयो लोगोसे माने बेनो जोंनि थाखाय माने सुख सान्थि न'खर आरोना लोगोफोर लोगोसेयै गथ' गथायखौबो सुख दोनाब्ला गावनि हिन्जावफोरखौबो सुख दोनाब्ला लोगोसेयै हजोंहाय आरो हजोंहाय माने एकदम गुनु गानांनि दावराव दावसि आरो लोगोसे माने हिन्जावफोरखौ माने फेसबुकफोरजों माने सन्देह खालामनानै दावरावसि खालामनाय होनाय नांलाय खमलाय जानाय बेफोरखौ माने गारनांगौ होनांगौ माने गासैबो माने सुख सान्थि न'खर जानांगौ दै लोगोफोर बेखौ आं बुंखाय दारेखाय जायबायदि हिन्जाव मानसिया बेफोरबायदि हांमा सुरानो गाबदों बेफोर माने जायबायदि लोखिखौ सोगाबनाय रखम जायो दै माने हिन्जाव मानसिखौ माने दुखु गोसोआव माने दुखु होफ्लेनानै माने दुखु होनो नाङा बे हिन्जाव मानसिया माने जोंनि लोखिसो बे लोखिया जोंहा न'खरनिफ्राय एरायलांनानै लांनाय लोगो लोगो नोंनि न'खरा लेथेर फेथेरबो जानो हागौ गथ' गथाय आलाय सिलाय जानो हागौ बेनिखायनो माने संसार जानो होननानै आखाइ फारनै खबजोबनानै बाथौ बोराइ बाथौनिफ्राय समायखिरा लानानै होनानै हाबाखौ दानबाय जेला संसारखौ जानो होननानै मोनसे ग्रुप जेनेबा हौवा हिन्जाव संसार जानानै गथ' गथाय खांनो जों लाइफखौ नायनो होननानै जोङो संसार जानायनि गेजेराव बेफोरबायदि माने गथ' गथाय आरो हौवा हिन्जाव जिखुनु माने मिलायलायाब्ला बे माने न'खर जानो नागिरा लोगोफोर डाइरेक्ट खुला खुला बाथ्रा बुंजागोन आरो आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर दिनै एम्फौ गोजाथारनै भिडिअ बानायनो हायाखै मोजाङै बेनिखायनो माने आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने एसे माने गोरोन्थि जाफ्लांहैदो बा मा आंनि बुंनायफ्रा माने गोरोन्थिनि थाखाय सोरखौबा माने खेङै बुंफ्लांहैफ्लांदों माने आंखौ निश्चय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ बर' हारिनि फिसा होननानै निमाहा बिना थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बर' हारि जिउल' जाथों